बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउ.पि.एस.सि. आनजादाव उथ्रिसारनो हानाय सानै फरायसाफोरखौ 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.आ आर'नाइजों बरायदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार समिस्तिनि सिङाव थानाय भारत भुटान हाथिसार गामिनि कुणाल सुब्बा बिथाङा बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल आनजादाव उथ्रिसार जानो हादोंमोन। लोगोसेनो थांनाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेल आनजादाव टुक्राझार 2 नं आइपुवालि गामिनि सुमेल मुसाहारिनि अनजालि फिसाजो थरायना इलिता मुसाहारि बिथाङा उथ्रिसार जानो हादोंमोन। थिग बिनिनो दा बावैसो फोसावजानाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउ.पि.एस.सि. आनजादाव रुनिकाटा ओनसोलनि माध्यम दाखिनगाव गामिनि चन्द्र बसुमतारिनि फिसाज्ला श्री सुगान्ता बसुमतारिया उथ्रिसार जानो हादों आरो रुनिकाटा ओनसोलनिनो उत्तर दाखिनगाव गामिनि एन्टनी बास्केनि फिसाज्ला श्री सिलभेस्टर बास्केया बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन इउ.पि.एस.सि. आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.आ आर'नाइजों बरायदों। बे बरायनाय हाबाफारियावनो बाहागो लादों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.नि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, इ.एम. रनजित बसुमतारिनि पि.ए. प्रनय बसुमतारि आरो गांखं आफादगिरि हेमा बसुमतारिजों लोगोसे गोबां गुनगोनां दैदेनगिरिफोरा नुजाथियो। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउ.पि.पि.एल.नि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया फोरमायो दि बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों गुबुन गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानानै सोरबा सोरबा इउ.पि.एस.सि. आनजाद आरो गुबुन गुबुन आनजाद उथ्रिसारनो नाजागासिनो दं। बेजोंनो साफा साफा जाफुंसारनायनि मिजिं दं होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बेजों लोगोसे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोराबो फोरमायो दि थांनाय बोसोराव उथ्रिसारनो हायाखैमोनब्लाबो दानि बोसोराव नाजाफिननानै बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि आनजादखौ होफिननानै उथ्रिसारनो हादों। बेखौनो दिनै आंखौ बरायफैनाय दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावदों आरो बे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि हाबाफारि लानायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ साबायखर बावो। My name is Sylvester Baske. I am from village Uttar Dakhingao, and my parents, my father name is Anthony Baske, my mother name is Krishna Himrom. We belong from Thekazora, BCDC, and I appeared for UN Burma Super 50 mission, and I successfully qualified through my hard work and dedication, which I have prepared, and I got the result for it. And for that, I would take this privilege to thank our Chief of BTR, respected Pramod Boro sir, for giving us and providing us this opportunity to become a successful candidate and prepare ourselves in our life journey and to work for our region and for the upliftment of our society in our locality and to help people who are in need. And I keep my sincere appreciation and take this opportunity in thanking God also for helping me throughout my life. आंनि मुङा सौगात बसुमतारी। आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि मैदम दाखिनगाव गामिनि। आंनि बाबानि मुङा चन्द्र बसुमतारी, आइनि मुङा अमेला बसुमतारी। देग्लायनि बड'फा सुपार 50 एग्जामाव आङो 27थि रेंक लानानै पास जानो हादों। बियो बिटिआर गभर्नमेन्टनि माने देग्लायनिफ्राय माने इउ.पि.एस.सि. आरो इउ.पि.एस.सि.नि थाखाय 50 जन बिदि माने लानो नागिरदों आरोखि। ओमफ्रायो थांनाय बोसोराव आङो सुपार 50 आव आङो एग्जामखौ होदोंमोन, ओमफ्राय बेवहाय आङो जाफुंसार जानो हायाखै। देग्लाय आङो 27थि रेंक लानानै पास जानो हादों। दा आङो इउ.पि.एस.सि. आव माने दिल्लीयाव थांनो थाखाय रेडि जानानै दं आरोखि। आङो 2021 आव ग्रेजुवेट, बिएससि ग्रेजुवेट जिअल'जि अनार्सआव। आङो जेसेबां हायो नाजानोसै। जेनेबा जोंनि न'खरखौथ' नोंथांमोनहा नुबायानो जानांगौ, जेनेबा माबायदि रोखोमनि। दा बेफोरखौ आङो जेनेबा गोसोखौ गुदुं खालामनानै नाजानो थांगासिनो दं आरो। बेखौ एग्जाम होनायावहाय माबायदि खस्थ'नि गेजेरजोंहाय सौसिनानै फैनो हागोन? आङो इउ.पि.एस.सि. प्रिलिम्सखौ आङो खेबनै नाजाखांबाय आरो।
खेबनै रेगुलारलि 2021 आरो 2022 ओमफ्रायो देग्लाय एपिएससिखौ आं होदोंमोन ओमफ्राय बेवहायबो जाफुंसार जानो हायाखै आरोखि पेपार 1 आव थादों पेपार 2 आव मोजाङानो जादोंमोन आरो नोंथांखौ जे बरायदों जोंनि आनसलिक 14थि आनसलिकनिफ्राय आंखौ दिनै बरायनो फैदों बेखौ आं मोजां मोनदों आरोखि ओमफ्रायो नैबे सुपार 50 बड'फा सुपार 50 इनिसियेटिभआ जों बादि फरायसा जाय गोसो गुदुं बिसोरनि थाखाय जोबोद बाख्नायथाव हाबा लानाय जादों आरो प्रमद बर' सारनिफ्राय बेनिफ्राय जेनेबा बियो मेरिट बेसिसाव नालाय जाय गोरों बेनो सायख'जागोन बेनि थाखाय साबसिन आरोखि जोंफोर बायदिनि थाखाय खाबु गोनां दिनैहाय जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंहा मैदोम दाखिनगाव गामिनि जोंहा जे सुगात बसुमतारी बिफा चन्द्र बसुमतारी आरो बिमा मुस्लिमा अमेला बसुमतारीनि फिसाज्ला जा सुगात बसुमतारीया दानि जे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव जोंहा एन्ट्रेन्स आनजादाव बिथाङा उथ्रिसार जानो हादों लोगोसे जोंनि उत्तर दाखिनगाव गामिनि जोंहा सेलबेस्टियान बास्के बे फरायसायाबो जोंनि बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव बिथाङा उथ्रिसार जानो हादों जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोननि गोजोननायखौ लानानै जों दिनै बिथांमोननि न'खराव फैनानै जों बरायफैनाय जादों आरो बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों दिनैहाय नुफैदों जे बिथांमोन जे सानै जोंनि फंबायमोन बिथांमोननि न'खरा जोबोद गोरिब आरो बे गोरिब न'खरनिफ्रायनो दिनैहाय बिथांमोना दानि बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशननि जे एन्ट्रेन्स आनजादाव उथ्रिसार जानो हानाया खोब बाख्नायथाव होननानै जों बुंनांगोन आरो जों मिजिं खालामो जे बिथांमोना निस्सय जोंनि बे 11 दान जे जोंहा कचिं बे कचिंआ निस्सय बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों साक्सेस जागोन आं बेखिनि मिजिंखौ आङो खालामदों आं बेखौनो बुंबावनो लुबैदों जोंहा थांनाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनाव जोंहा इउपिएससि आनजाद जोंनि समसिनिफ्राय जोंहा कुनाल सुब्बा बिथाङाबो उथ्रिसार जानो हादोंमोन आरो जोंहा दा बावैसो जोंहा मेडिकेलाव जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंहा थुक्राझार आइपुवालि गामिनि सासे फरायसुलि बिथाङाबो उथ्रिसार जानानै दा कचिंआव बेयाव बाहागो लागासिनो दङ आं मिजिं खालामगोन जे जोंनि जे फंबाय बिनानावमोन बे फंबाय बिनानावमोनहा निस्सय फैबाय थानाय समाव साफा जोंनि सुबुं धोन जानो हाथों आं बेखौ मिजिं खालामो आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशन बे मिशनखौ जोंहा आथिखालनि जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे थांखि आरो नोजोर बिथांनि जे सिमां बे सिमाङा निस्सय मोगथां जानो थांगासिनो दङ आरो जों दिनैहाय नुदों जोंनि गोरिब जोंनि फंबाय बिनानावमोन बे फंबाय बिनानावमोनहा नैबे बड'फा इउ.एन ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंहा गुबुन गुबुन जायगायाव दिनै बेबायदि कचिं लाहैनानै सोरबा इउपिएससि आनजाद पास खालामनो नाजागासिनो दङ आरो सोरबा एपिएससि आनजाद बेबायदि पास खालामनो नाजागासिनो दङ आरो गुबुन गुबुन आनजादफोर बे आनजादफोरखौ बिथांमोना होनानै निस्सय फैबाय थानाय समाव गावखौनो साफा डिसि साफा एसपि साफा इन्जिनियार साफा डक्टर जानायनि बिथांमोना निस्सय मिजिं लानानै दिनै लामा हान्थिगासिनो दङ आं मिजिं खालामगोन इसोरा बिथांमोननो बोर होथों बिथांमोननि नाजानायखौ निस्सय जाफुंसार खालामनो हाथों आरो जोङो बेबायदिनो साफा जोंनि ओनसोलखौ बेंनो थाखाय जोंनि समाजखौ बेंनो थाखाय जोंनि हादोरखौ बेंनो थाखाय जोङो बेबायदि सुबुं दोहोन मोननो हाथों आं बेखिनिखौ मिजिं खालामो